हेलो गाइस खुलुमबाय गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअजों बरायलायबाय लोगोफोर दायो आरोना जोङो फोथाराव फैलायबाय ओमफ्राय मा मोनो मोना नायहैलायनोसै आरोना फोथाराव मा दं गैया नोंथांमोनाबो नायलांदो जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडबाथाय जोबजासिम नायलांदो आरोना दिनैबो फोथाराव फैदो आरोना जोङो मा मोनो मोना मैगंफोरा माबायदि जानानै दङ नायफैनोसै माबा नायनो फैदो आरोना माबायदि अबस्था जाना दङ मैगं खाजाथावना दंना गैया नायनो फैदो लोगोफोर नोंथांमोनाबो नायलांफाबाय थादो आंजों लोगोसे माने नै बिना आरोना बिना थाइबायना थायाखै नायनो फैदो आरोना जोङो ओमफ्राय बिना दासो बिबार लादों नै फिथाइ थायहांबाय गोरलै गोरलै आयौ नै अरस'जोब्बाय नै बेखिनिया बोरमायासो जादोंना सेस जादों मिथिया सेसा जादों खोमाहाय ना बोरमायाबो हेंगारना होबाय थायो नालाय बोरमायाबो हाबो आरोना ओमफ्राय जायो नै अरस'जोबदों नै बिबार बारबायमोन फिथाइबो थायबायमोन नै आराम गोरलै गोरलै थायबायमोन फिथाइया नै अरस'जोब्बाय बोरमा माखाखौ हेंगारजोबना होयो नालाय बेराबो गैया नै माबायदि जाजोबखो अबस्था नै अरस'जोबदो नै लोगोफोर बिनखौनो अरस'जोब्बाय आरोना नै बिबार बारबायमोन फिथाइबो थायबायमोन अरस'जोब्बाय नै माबायदि अबस्था खालामदों नै लाव मुरा जाजोबलायबाय एसे मोजां जाबोदोंमोन बिदिबालाय बोरै जानांगौ देसन खेथि मावना जानो हानाय नङा आरोना नै बोरमाफोरखौ हेंगारजोबना होयो नालाय खाया सेस अरस'जोब्बाय नै लांदांना बेरा गैया बेरा होबाबो थाबावासो आरोना नै बेसेरा बोरै जोंहा गायाखै माबाया सौरायासो गायदोंमोन माने फानग्राफोरा गायदोंमोन आरो हाया जोंहानि नै बोरै जाजोबखो आरोना ओमफ्राय बिनखौ आं देरबायबा लांनो होनना फैदोंमोन लायो देराखै नै बिना दासो गोरलै गोरलै थायदो आरोना नै गोरलै गोरलै थायदो नै गोरलै गोरलै जाफुदो दासो इयावनो इदि जाबायबा अबस्थाखौ इदि खालामबायबा मा जाबावनांगोन बोरै अरस'दो नै बेसराबो बे फिथाइ थायजोब्बाय जिं जिङाव होनाया नैया अबस्था बोरै खालामजोबदो सेस इयावलाय बोरै जानांगोन इयावबो अरस'बाय इसोर फाग्ला जागोन सं मालिकआलाय इदिबालाय महा खेथि मावनो हानो इदि जायो आरो फाग्ला इदि जायो सेस गैला सं फाग्ला इदिबालाय सोर खेथि मावनो गोसो जानो इदि अरस'यो आरो फाग्ला बोरमाखौ खेथि मावखानाय नुनानै इदि हेंगारना होयो नै एख' मावना जानो हाया बोरमा मोसौनि थाखायनो सेस जिंथिंल' नेट होबाय खावसेयाव गैयामोन ना नेटआ इदि हाबफैजोबो इमान इदि जाखाजोब्बाय एसे मोजां बिबार बारबाय फिथाइ थायहांबाय इसोरखौ इदि नेबाय थानोबो नायफैबाय थानोबो हायाना खामानि थायो बयहाबो इदि जायो आरो नै बोरै अरस'जोबदो नै सेस लाव मुरा खासेयाव गैथारा फाग्ला इयावनो मालिकआ रागा जादो इसोर इदि जायो आरो लोगोफोर सेस अरस'जोब्बाय आरोना बोरमाया नै माबायदि अबस्था खालामदो बिदियाव माबायदि खेथि मावना जागोन आरोना इदि अरस'जोब्बा बिथानानो सेस नै बोरमा अरस'बाय नालाय एकदम मोजां जाखाया आरोना बोरमा अरस'बाथाय दासो बिबार बारफुदो फिथाइ थायफुदोंमोन गोरलै गोरलैनो एसे आराम जाफुदोंमोन सेस फुरादन होनानै फुथारजोब्बासो जासिगोन खोमा एसे इदि अयनाय खालामथारनाङाथ' एसे फांसे फांनै जानाया बेलेग एकदम नै गैखाथारा नै एकदम गैया ओइ खर'निफ्रायनो गैखाया फाग्ला जागोन सं एख' मावना जानो हाया आरोना बोरमा मोसौनि थाखायनो एसेथ' जेनेबा दोनदालफोर होजायो आरोना दोनदाल होनानै खेथि मावखानाय दंखायो खाथि खाला बेयावल' नङा बैफोरावबो सब खेथि मावजोबखायो नालाय उफेरा खेथि मावखाजोबो ओमफ्राय मोसौ दोनदाल होनांगौ बोरमा दोनदाल होनांगौ आरोना मालिकफोरा एसे मिन्थिनांगौ आरोना माबायदि खेथि खहा जाबा बोरै मोनो गोसोफोरा एसे मिथिनांगौ आरोना नै एकदम गैखाया नै लोगोफोर एकदम गैखाया आरो नै सेस ओइ खर'निफ्रायनो गैखाया नै मा जागोन बेलाय एसे मोजां बिबार बारफुदोंमोन आं माने गोबावानो जाबाय आं फोथाराव फैयाखैमोन आरोना ओमफ्राय दालागै फिथाइ थायबाय खोमा होननानै आं लांनोसो फैदोंमोन आरोना फिथाइया दालागै राबाय खोमा होननानै ओमफ्राय अबस्थाखौ नुफैबाय बिराद हामदो बिदि अबस्थासो जाना दं आरोना बिदिबालाय माबायदि मावना जानो हानो एसे मोजां दाखालिसो दै होदोंमोन दै होनानै बिबार फिथाइ लाबाय नै एसे मोजां जाबाय सेस बिदि जाबालाय बोरै जागोनसै आरो गैखाया नै
मालिकखौ एसे बुंनांगौलाय इदिखौ सोरानि इयो बोरमाया हा सि गाज्रिथार नै लोगोफोर माबायदि जानांगौ जाखो इदिबा मालिकफोरा एसे बुजिनांगोना खाथियावनो खेथि दङ मा एसेबो बुजिथारा निजिनि खेथिया खहा जाबासो मोनथिगोन आरोना बिसोरो बोरमाफोरखौ इदि हेंगारना होयो साला सोरानि होनदों मालिकफोरा आंनि भिडिअखौ नायदोंबा प्लिज बोरमाखौ दोनदाल होना दोन आरो मोसौफोरखौ हेंगारनाङा जाहाथे खेथि खाथियाव बोरमा मोसौ हेंगारदोबा दोनदाल होना दोन माबायदि खहा जादों नुदोंना नुवाखै नोंसोरो माबायदि मेगनजों हेंगारना होदों आरोना माबायदि मालायनि खेथि जाबा बोरै मोनो निजिनि जाबा बोरै मोनोना दायसे दायनै माबा मोनसे अरस'बानो जि रागा जायो होमबा इखिनि इमान माखासे अरस'जोबदों होमबा बोरै जानांगौ जाखो दिनै सानना नायदो आरोना जाय आंनि भिडिअखौ नायदो सोरबाफोर जुदि मालिकफोरा बोरमा मालिक मोसौ मालिकफोरा नायदोबा खायिफोरा हेंगारना होनायफोरा अननानै खानानै दोनदाल होनानै दोन आरोना बहुद खेथि गायनायफोरा बेसे नस्थ' जायो नै बोरमाफोरा अरस'बा बोरै माबायदि जायो मालिकफोरा बोरै मोननांगौ जाखोना खस्थ' खालामनासो गायनाय नालाय ओरैनोथ' गायाखै जेनेबा बयहाबो थाइसे थाइनै मोनगोन खोमा होननानै खस्थ' खालामनानै गायदो बे गायनायावथ' बहुद खहा जादों आरोना बहुद खस्थ' जादों रां थांदो फैफिनथो होननानैसो गायदो जेनेबा जुदि इदि खहा जाबा आरो बहुद लस आरोना ओंखायनो जाय मोनथिनायफोरा अननानै सोरबाफोर नायसनदोब्ला बोरमा मोसौखौ खाना दोनदो आरो आं ओरैनो बुङाखै आरोना मोजांखौनो बुंदो रियेल बाथ्रा बियो नोंबाबो आंबाबो बा जायबाबो आरोना बिदि खेथि नस्थ' जाबा बहुद दुखु मोनखागोन ओंखायनो आरोना नै एसे आं बायदि मोनदों आङो थांबाबो फिसा थांगोन इखिनिया आलु गोजा इखिनिया ओरै आलु गोजा आरोना इखिनिया इखिनिया आलु ओमफ्राय नैया इखिनिया बिन गोजामोन आरोना ओरै इखिनिया बिन गोजामोन गेजेर बेसर दङ लाइनसे ओमफ्राय नै बिना अरस'जोब्बाय अबस्था गैला आलुआबो साइज जायाखै आलुखौ बेदर थांनाय बायदिना थैहांबायसो बोरैबा जादों ओंखायनोथ' बुस्थुया थांनाय बोसोरावसो मोजांसिन जाबावदोंमोन ना आलुआबो साइज जायाखै आरोना बोरैबा जादों दाथ' बस्था गैलानोसै ओमफ्राय गेजेराव एसे दं आरोना ओमफ्राय आङो दायो बिनखौ लांला आङो कुट्रा गुसुआ मोनगोन खोमा एसे खाना लांसै आरोना गाबोन लाफा लाबोनानै मैद्रु जानो मा खालाम बिना रायाखै एसे राबावबाथाय लांसिगोन आं दासो बिबार लादो फिथाइ थाइफुहांदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय इयावनो इदि अबस्था खालामबाय आरोना नै दासो बिबार फिथाइ लांदोंमोन नै गोरलै फिथाइ जाहांदो दासो थाइफुहांदोंमोन बिबाराबो नै दासो जाहांदोंमोन इयावनो इदि अरस'बा मा थाबावगोन दे दासो गोरलै थायहांदो गोरलै जादोंमोन दासो बिबार लाफुदो र' ससेथिं दङ आरोना गेजेरथिं फैनो जायाखै बै जिं मोनसेखौनो लाइनसेखौ अरस'जोबखादो ओइया लासै आरोना ओइया लासै लाइन मोनसेखौ अरस'जोबखादो आरोना ओमफ्राय नै आवगायथिंनिया दङ बेफोर दङ आरोना बिबार लाफुदो थाइफुदो बेबो गेजेराव गैया बुथुवाया गेजेराव दं खोथिया इखिनिया लासै दं दासो गोरलै आरोना बिबार बारफुदो दासो गोरलै थायहांदोसो आरोना साननैसोनि उनाव रागोन इयो थायफुबाय नालाय थायखासिगोन आरोना थाबनो देरो मैद्रु जानो बुथुवा खुथ्रा लांसै आं नै
नै आं दायोहाय नै एसे गुथुवा आरो कुट्रा दङ आरोना गेजेर गेजेर ओमफ्राय दायनैसो बेखौनो खानानै लांनोसै आङो दिनाबोथ' जाखाथ'वाखै गाबोन लाफा लाबोनानै मैद्रु जागोन आरोना मैद्रुखौनो जानो जा गोथाव मोनखायो नालाय ओंखायनो आङो बेखौनो खानानै लांनोसै आरोना पुदुनाबो होनो नामा बेखौ पुदुना कुट्राखौ आरोना ओमफ्राय बेखौ दैनै बारा नांखाया आंनोबो दायनैसोल' नांखागौ आरोना लाफाजों लगायनो लाफा गोजाबाबो लाइ गोजाबाबो गोथाव जाया नालाय लगायलायबासो गोथाव जायो मोदोमो आरोना बेखायनो लांफानोसै आरोना दायनैसो नै लोगोफोर आङो मैगंखौ खाखांनानै लाबोबाय आरोना ओमफ्राय नै मैगङा जा आराम जाना दंमोन आरो गोरलै गोरलै नै गुथुवा आरो कुट्रा जा मोजां जाना दङ नै गोरलै गोरलै आराम आरोना ओमफ्राय लाफा लाबोनानै मैद्रु संना जानोसै आरोना ओमफ्राय नोंथांमोना मैद्रु जानो मोजां मोना मोना प्लिज कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो आं हरै जोबोर मोजां मोनो आरोना मैद्रु लाफा गोजाबाबो गोथाव जाया नालाय लगाय गथायबासो गोथाव जायो कुट्रा गुथुवा लगायबासो मोदोमो आरोना गोथाव मोनजायो आरोना कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय मैद्रु जानो मोजां मोनोना मोना सा लोगोफोर आं दिनै भिडिअ बेखिनियानोमोन आरोना आङो भिडिअखौ गोलाव बानायला नायनानै मोजां मोनोबा प्लिज लाइक आरो शेयार खालामना होब्लानो जाबाय आरो नेक्स्ट गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावसिगोन लोगोफोर बाय बाय नै एसे सायहांबाय आरोना आङो बेखौ बासिना दोनखानोसै मोजाङै जा मोजां आरोना गोरलै गोरलै थम' गुथुवा आरो कुट्रा जा मोजां जाखादों खावसे बासिबावबायसो आरोना आङो